फ्रेंड्स बे साननैसोआव मोनसे भिडिअखौ जोबोर आं भाइरेल जानाय नुदों। बेनि सायाव नोंथांमोन आङो फंनैसो बुंगोन। बेवहाय सासे मादैया दुखुथिया रावजों मोननैसो बाथ्रा बुंदों। माने जाथाया ओरैबायदि, सासे आइजोआ उन्दै समावनो सासे खुदियाखौ फिसिनो लांदोंमोन, खांनो लांदोंमोन, फेदेरनो फोलावनो होलांदोंमोन। माने बेहा हौवाबो गैया, रावबो गैया, माने इक'नमिक कन्डिशना गाज्रि, जायनि जाहोनाव बे मादैनो जायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुदों, बै मादैनो मा फिसिनो लांदोंमोन जाहैबाय। दा बाथ्राया जाहैबाय, बै फिसिनो लांनायखौ गोबां ससियेल मिडियायाव गोबां रोखोमै माने भाइरेल खालामदों। मानसिफोरा मिथिया हसियानो भाइरेल खालामदों। माने बिथाङा बेबायदि बुंदों आरो जे बेबायदि खालामनाया गोरोन्थि। स' गोबां गाज्रि नोजोरै नायदों मादैखौ। दा मादैया गावनि क्लेरिफिकेसनाव बेबायदि बुंदों जे बेखौ फिसिनोसो लाखिदोंमोन, बै खुदियाखौ फिसिनोसो लाखिदोंमोन उन्दै समावनो, माथो रोङि समावनो। आरो बै जाय आइजोआ होलांदोंमोन, बै आइजोआ गुबुन हौवाजों हाबा जाहैदोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय, जायखौ नोंथांमोना मिडियायाव नुबाय थादों, बै खुदिया माबायदि गाबदों, बेबादि खास्रि बिस्रि गाबनाय गथ'खौ बेबादि जोनोमगिरि बिमाया जाबायदि लानानै थांदों, उन्दै समाव बियो होनानै थांदोंमोन। बेवहाय नोंथांमोना मा सानो? बेवहाय गुबै दायनिगिरिया सोर? बै खुदियानि गाबनायखौ नायनानै नोंथांमोना आइडिया खालामनानै नाय। जाय बिमाया फिसिदों, बै फिसिनाय खांनाय बिमाया बुंदों मा साख्रि थानायखाय बेबादि केस होनो हायाखै। नाथाय बे गोरोन्थि। साख्रि थायोबाबो केसखौथ' होनो हायो, बे बाथ्राया रोखा। दा बाथ्राया जाहैबाय, बै खुदियाया सोरदो थागोन? बै खुदियानि जि लागाव, बेयो सोरजों जानानै दङ? स' बे बिथिङै नायोबा, आयेन बादियै नायोबा बा साइक'लजिकेलि जों जुदि नायोबा, गथ'आ जायजों थानानै सान्तियाव थानो हागोन, बिजोंसो माने गथ'आ थानांगौ आंनि बादिबा। खारन जोनोम होदोंबाबो बै गथ'नि सायाव राइटआ फिसिनायनि सेबां आंनि बादिबा थाया। मानो होनबा उन्दै समाव बियो होनानै थांदोंमोन, गाव फिसिनो हायिनि थाखाय, गुबुनजों हाबा जायैनि थाखाय बे गथ'खौ होनानै थांदोंमोन। नाथाय दिनै हरखाब मा जाहोननि थाखाय बेबायदि गथ'खौ लांफैदों? आंथ' मोनसे बाथ्रा बुंगोन, बे ससियेल मिडियानि बे निउसखौ पुलिसफोरा नुनानै मा खालामनो थादों आं मिथिया। बै पुलिसफोरा गावसोराबो मोनसे दायित्व थायो। रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, बेबादि बिथिङाव ना केस होनायनि बाथ्रायानो गैया। केस होलायनो नाङा, पुलिसा गावनो फैनानै एक्सन लानांगौ। बेखौ सोरबा केस होनायखौ नेनाया, बेथ' पुलिसनि थाखाय माने आं मा होनगोन, पुलिसफोरखौ माने गोरोन्थि होननानै बुंगोन। बे गोरोन्थि, मिसआन्डारस्टेन्डिं। बिथांमोना बेवहाय रावबो केस जायाखै, आं मानो स्टेप लानो? बेथ' माने पुलिसनि खामानि जानो हाया। पुलिसनि खामानिया जाहैबाय मा, बेबादि जुदि जाथाय नुयोबा बेखौ सुलाद लाफैनांगौ आरो बेनि गुबै दायनिगिरिखौ बिसार खालामनांगौ। बिसार खालामो, मा खालामो बिथांमोना, आयेन बादि मा खालामो बेखौ मावनांगौ। बिथांमोना जायखिनिखौ मावनो हायो। बेवहाय दिनै नुनो मोन्दों, जाय बिमाया खांदों, फिसिदों, जाय न'खरा फिसिदों, बिसोरो साख्रि थानायखाय केस होनो गिदों। देट मिन्स साख्रियाव माबा मोनसे जेंना फैजानो गिदों। आंनि बादिबा बेवहाय जेबो जेंना फैया। आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना नाय, बै जाय बिमाया लांदों, बै बिमानि खुगानिफ्राय थोबसेबो राव ओंखाराखै। मा बिमा बिलाइ, उन्दै समाव बेबायदि गथ'खौ होनानै थांदों आरो दिनै देरग'नायखाय बेबायदि लानानै थांफैदों। आरो लांनाय समाव बै गथ'आ एसेबां दुखु जादों, एसेबां अन्थाइ बिखा, बै बिमाखौ आं बुंगोन अन्थाइ बिखा होनना बुंगोन, जोनोमगिरि बिमाखौ। जे गथ'नि गाबनायखौ नुनानै गुबुन बिमाबा बिखौ दोननानै थांगौमोन। खमसे खम मोननै न'खरनि गेजेराव सोमोन्दोखौ मोजां लाखिबानो जायोमोन ना, बेसो सबसे बेस्ट जागौमोन। स' बै गथ'आ बिजों थांनानैथ' सान्तियाव थानो हाखाया, न' डाउट। माब्लाबाबो खुसि जानो हाया बे गथ'आ। बेयाव जेबो गोनो गोथो थानांगौ गैया। बै गथ'आ माने ब्रेनासो गाज्रिबो जानो हागौ। आरो ब्रेना गाज्रि जायोबा बेनि दायनिगिरिया सोर जागोन? बेनि दायनिगिरिया बुंनो थाङोबा जाय बेबायदि जर जबस्ति लानानै थांफैदों आरो जायफोरा हरदों, बिथांमोना खमसे खम पुलिसखौ बेवहाय रिपर्ट खालामनांगौमोन, लिंहरनांगौमोन जे केसा मा जानो हागौ, जों ओरै लाबोदोंमोन। माबा मोनसे जायोबाथ' बेनि दाया बै फिसिनाय बिमाया फैगोन, आंनि बादिबा दे। बिनिखायनो बिथांमोना लिगेल एक्सन लानांगौ। आरो पुलिसफोरा मा खालामनो थादों आं मिथिया, प्रखाखना मा खालामनो थादों मिथिया, आरो माखासे हिउमेन राइट्स संगठनफोरा मा खालामनो थादों मिथिया, माखासे समाज दैदेनगिरि, समाजखौ फोसाबग्रा माखासे संगठन, NGO मा खालामनो थादों आं मिथिया दे। माने गासैबो बेवहाय दायनिगिरि होननानै बुंगोन। माने नायगार मा जाथाय बेयो। स' आं बारा बुङा बेवहाय बाथ्राखौ। स' आंनि बादिबा बेवहाय दाबो सम दङ, बेवहाय लिगेल एक्सन लानानै गासैबो जेंनाखौ फोजोबनांगौ। मानोना बै गथ'नि सायाव माने मोनसे हार्मफुल एटाक खालामनाय जादों होननानै बुंगोन। स' बै गथ'आ थारैनो बिनि अन्तरा सोरदों। सासे खुदियानि थाखाय माने बिनि गोरबोआव जाय माने
बासा लानानै दङ जाय बिनि गोरबोआव माने गावनि आंगो बायदि जानानै दङ जायजों बियो थानानै गोजोनगोन सान्थि मोनगोन जायजों थानानै बिनि सेफटिया दङ माने साइक'लजिकेलि फिजिकेलि माने गासैबो बिथिङाव आरो जेराव थानानै खुसि जायो जेराव थानानै बियो डेभेलप जानो हायो जेराव थानानै बियो गावनि रैखाथिखौ होनो हायो गावनि रैखाथिया माने सिकिउर जायो बेहायसो बै गथ'आ थानांगौ बेनिखायनो बेवहाय माखासे सालिजारि नायनो गोनां दङ आरो बेवहाय जुदि जोंनि सरकारि बिफानफोरनि सुबुंफोरा बा सरकारखौनो आं डाइरेक्ट बुंबाय बिथांमोना जुदि बे ससियेल मिडियानि बे निउसखौ नुदोंबा मा मोखाय नायना थादों आंथ' मिथिया स' बहुद साननो गोनां स' जोंनि आसामाव बेबादि जाथाय जानायफोरावबो जुदि पुलिसाबो एक्सन लायाबा सरकाराबो एक्सन लायाबा माखासे संगठनफोराबो जुदि एक्सन लायाखैबाथ' आं मा बुंगोन जोंनियाव हिउमेन राइट्सनि जेबो मुल्य गैया होनना बुंगोन बिटिआरआव आं बिदिसो बुंगोन जेबो ओंथि गैया माने ओरै सानदों नामा आंनि बादिबा ओरै सानना लादों आरो जे सरकारफ्रा सानदों समाजाव माबा मोनसे जाथाय जादों बेखौ समाजानो फोसाबगोन नाथाय सासे लिडारा जुदि बेबायदि सानोबा बेथ' जोबोर गिदिर गोरोन्थि माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा सानदों खोमा बे जाबाय माने पार्सनेल मेटार स' बेबायदि सानोबा बेबो गोरोन्थि होननानै आं बुंगोन आरो सबसे गेदेरा जाहैबाय सरकार आरो पुलिस जुदि बेबादि गथ'खौ सेख'नानै लांदों बै गथ'आ आइ आइ बाबा बाबा होनना गाबनायनि उनावबो जुदि बेखौ पुलिसा नुवाखैबा सरकारनि रावबो सुबुङा जुदि नुवाखैबा जेबो बुंनो गोनां गैया स' नोंथांमोना आं बेखौल' बुंगोन आंनि गोरबोनिफ्राय जे जोंनि बे जायगायाव रावबो सिकिउर नङा मा समाव सोरनि जिउआव मा खैफोद फैगोन बेखौ जेबो बुंनाया बेबायदिसो आं बुंगोन स' आं बांद्राय बुंलिया नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो बेवहाय पुलिसा रावबो केस होआबाबो कमप्लेन होआबाबो स्टेप लानांगोन ना लानाङामोन सरकारफोरा स्टेप लानांगोन ना लानाङामोन हिउमेन राइट कमिसननि सुबुंफोरा मा खालामनो थादों आं मिथिया आरो लोगोसे माखासे संगठनफोरा समाज फोसाबग्रा सकल समाज फोसाबग्रा होननासो आं बुंनांसिगोन स' बिथांमोना मा खालामनो थादों आं मिथिया स' बे भिडिअनि गेजेरजों माखासे सुबुंफोरखौ सोंखारनाय जादों जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहाबानो जाबाय नाथाय आंनि बुंनायाव माबा मोनसे जुदि दम दंबा नोंथांमोना खिन्थु बेखौ शेयार खालामनो दाबाव जानो हागौ बेनि थाखायनो सोरबा सरकारि सुबुंफोरा माबा मोनसे स्टेप लागोन खोमा थेंक इउ